बाथौफुरियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो 34थि गायसनथाइ सान फालिदों। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाइ सान। आसामजों लोगोसे बिटिआर हालामनि गुबुन गुबुन जिल्लानि आफादफोरा 34थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाइ सानखौ फालिनाय बादिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि सदर मसलपुर खाथि बाथौफुरियाव थानाय केन्द्र बाथौ फुजा सायनासालियाव फालिनायखौ नुनो मोनो। बे फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगायाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारिया आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि निकलसन बसुमतारिया। बेनि उनावनो बे 34थि गायसनथाइ सानजों लोब्बा लानानै मेथाइ रोजाबनाय आरो मोनसे आलांगा हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लायो। आरो बे आलांगा हारिमु मोसानाय दिन्थिफुंनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब ओनसोलनि जाखांफुनाय मोसाखावरि लाइमोनफोरा बर'नि बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुङो। मख'जाथावदि बे फालिथायनि सानजों लोब्बा लाखिनानै गोलोम बोथोरनि हारिमु मावबादायाव बाहागो लानाय मोसाखावरिफोरनो फोरमान बिलाइफोरबो गथायनाय जायो। बे फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मोसाखावरिफोरनो फोरमान बिलाइ गथायो 62 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ। लोगोसे बिथाङा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'नि बाउण्डारि वाल लुफुंनानै होनो खोथा होनायखौ नुनो मोनो।